Hello logofer, welcome back to my channel. Ang channel nोंथांमोनखौ आरोबाव गाइस खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङै दं ओमफ्राय आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना नायलांदो आङो देखायलांसै दिनैनि जे ब्लग जागोन देखायलांसै आरो मा जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक खालाम शेयार खालाम लोगोफोर स' स्टार्ट खालामसै होनबा थुदो लोगोफोर ओमफ्राय नै जोंना दिनैना ओंख्रिया जाहैगोन थास' ओमफ्रायो नैथिं दङ जाहैबाय मुला बेदर भाजा ओमफ्रायो नैबे थास' ना गोरान होनानै संसै बेखौ नोंथांमोना नायलांदो दिनैनि ब्लगखौ आङो बे संनायनि गेजेरजोंनो जागायनोसै आरो स' लेट्स गो लोगोफोर दायो हालदै हरनोसै हालदै होआखैमोन होनाखै हालदै संख्रि होनोसै खोनायाखै आङो प्लास्टिक दायो नै खोब्बाय ओमफ्राय ओरैजाय भाजा ओमफ्राय नैबेहा माबायावहायो मा होनो गिर्जा न'आवहाय हाग्रा एवहैनो नागिरदों दा थांगोन आंबो संखांनानै नायगोन मा नांगौ प्लास्टिक नैबे खानाया लांजायो प्लास्टिकआ बेखौ खाथेनानै बेनोथ' बेखौ लांजायो लांदो बेयाव खाथेनानै दोनफिननांगौ लांदो दा थांगोन आङो दै लोंनो बेयो जाहैबाय मुला बेदर भाजानै आङो हालदै संख्रि होथ'वाखै दायो होनोसै आङो बेयावबो संख्रिखौ होगोनसै एसे एवगोनसै ओमफ्रायो बेनि उनावहाय हालदैखौ हरनोसै आरो आंना संनाया बिदिनो नोंथांमोना गासिखौबो हरग्रोनानै संग्रोयो ना मायो मिथिया ओमफ्राय आं उनावसो दसे गोबाव एवग्रोनानैसो हरो आरो बिदिबा मोजां जायो मा होनदों दै दे जागोन दै लांफानो थिनदों दायो आं बेखौ फोमोनग्रोजोबनानै थांसै आरो बियो दा एसे आवगायहैसिगोन आरो आङो देखायलांनो नाजाबाय थानोसै नोंथांमोना नायलांदे दिनैनि ब्लगखौ नै माइरं सुनायनि रन्दैखौ दोनबाय जेखौ दोनबा एसे टेस्टखौ गोथावसिन मोननाय मोनो आङो नैबेखौ होबा थ' दायो बेखौ होनोसै आरो दा ओमफ्राय बेबो नै जाबाय अलमस्ट जाबायानो दै होनोसै आरो आङो ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि भाजा मोननोसै नै भाजायाबो मोनबायानो मुला नै लोगोफोर दायो आङो सागं सानानै ना गोरानखौ हरबाय आरो एसे गोदौनानै आथा खालामसै आरो ओमफ्राय मुला भाजाया मोनबाय आंना दायो नैबेयो जाहैबाय लाइ भाजा एवबावनोसै आङो बेथ' मोनखासिगोन नालाय लाइबो एवनोसै ओमफ्राय एवखांबाथाय बोरायजों थांसै आङो दै बिहरदों नालाय दै लानानै थांफानोसै आरो नै गोदौहोनोसै बेखौ दायो खोबनोसै आं ओमफ्राय दायो नैबेनि सामब्राम फानलु रेडि खालामसै बेखौ एवनोसै tea.
थांसै दायो जाबायानो आंना थास'आ मोनबाय नै थास'आ yummy ओमफ्राय नैबे जाहैबाय भाजा ओमफ्राय नैखौ ओंखामखौ माइरंखौ सुनानै दोनखाबाय दा संसैल' आरो दै जाननानै दायो गासिबो मोनजोब्बाय आं देखायनोसै नोंथांमोननो नायदो नै बेनो जाहैबाय थास' बिसं ओमफ्राय नै बियो मुला बेदर भाजा ओमफ्राय नै लाइ भाजाबाव ओंखामाबो मोनबाय नै गासिबो मोनजोब्बाय जोबजोब्बाय दायो फुगारस्रांनानै हाजिरजों थांसै आंबो नायनोसै बियो बेसेबां बुरजा हाखांखो हाग्राखौहायो दायो नायनोसै थांसै दायो नै दै लाबाय आंबो थांसै नायनोसै दायो बेसे बुरजासिम हाखो थाबायगासिनो मा बिहरदोंमोनथाय बावलायलांबायसो आङो थांलांसै आंबो गिर्जायाव दायो लासैनो फरायबाय नै आरो सिदा थांसै दायो जोब्बायानो खोमा जोब्बाय हा जोबजोब्बाय नै समान जाजोब्बाय दायो साजायनोसै फोसाबबाय ख्रिस्टमासनिबो फोसाबनाय जाबाय आरो फैगौ नेक्स्ट 2025आवहाय जोंनियाव गौरां सार्केलनि जोंहायो मा होनो सभा जागोन आरो इयुथफोरनि ओमफ्राय बिनिबो साफा खालामनाय जाबाय ओमफ्राय गिर्जानिबो साफा खालामनाय जाबाय नै गिर्जाखौ दा बुग्राया नै गोजौआव सायायाव दसे जिरायना थानोसै आङो औ हासिब लाबोफा होननानै बुंदोंमोन आंखौ दायो जि बावबाय आङो रायजासिगोन आङो जाबाय आं हासिब लाबोफा होननायखौ जि बावबाय हासिब लाबोफा होननायखौ जि बावबोबाय आङो रायजासिगोन आङो बेलेगसोनो दायो दैखौ हैनोसै आं दै लोंसैनो दाबो सुइटार खुवा ओमफ्राय सुइटारखौ दाबो खुवा गोलोमाखै नोङो हासिब लाबोफानो थिननायखौ जि बावबाय आं नै जोंना बिफाङा बेखौहायो सिगाङाव जि सोंफैलायदोंमोनब्रा मा बिफां बियो होननानै बिदि बानायना दोननायखौ दाबो बानायफिननांगौ नै खालि नैबेखौल' गुफुरखौल' गोदान होनांगौ आरो साफा जाजोब्बाय नै बिथाङा खस्थ' खालामबाय हासिब लाबोफानो होननायखौ बावबोबाय आं बेखौ सिबहरनो हासिगौमोन दा सोबावनोसै दायो जोब्बायना जोबाखै जोब्बाय दा थांसै दा आं फैनायजों जोबनायजोंसो जाबाय ओंखामानो एकदम 11:30आवसो मोनबाय नालाय सङै मायै मोनथाम ओंख्रि संनायनि जाहैबाय ओमफ्राय नै जोब्बाय दायो थांसै दायो लोगोफोर ओमफ्रायो दिनैहाय आंनि बार्थडे नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो विश खालामहरदो आंखौ ओमफ्राय बार्थडेनि स्पेशल जोंना थास' ओंख्रि थास' बिसं ना गोरान ओमफ्रायो मुला भाजा लाइ भाजा आरोना मुला बेदर देखायखाबाय आं दहायो नोंथांमोना नुखाबाय ओमफ्रायो नोंथांमोना जेसे हायो एसे विश खालामहरदो दिनैहाय आंनि बार्थडे दिनै 30 नभेम्बर ओमफ्रायो आंनि दिनैनि बे ब्लगखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै बार्थडेनि माबाफोर
पार्टि खालामनाय जायोबा आं बेखौबो ब्लग लाबोगोन नोंथांमोननिसिम, नोंथांमोना नायलांबाय था बिदिनो। ओमफ्राय आं एसेबां गोलाव खालामला दिनैनि ब्लगखौहायो, बेखौ आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' थेंक इउ, बाय बाय लोगोफोर।